तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादनिनो 52थि जि गोथार गायसनथाइ सान बे हाबाफारिखौ जोङो जिल्लानिनो गाहाय मावखुलि नैबे लांगोनायाव जोङो लादों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै आङो जोबोद गोजोननाय आरो गोग्गानाय मोनदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि दिनैनि बे गोथार खालाराव 15 फेब्रुवारि बे फेब्रुवारियाव गायसननाय जादोंमोन। दा बे हिसाबै जों दिनै हिसाब खालामनानै नायोबा 59 बोसोर बैसोआव बे आगान होबाय आरो बेनि थाखायनो आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गोजोननाय आङो मोनदों। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे गावनिनो जि मोन्थोर खौसेथि थामोनथाय आरो जौगाथाय बे मोनथाम जि मोन्थोर गुबै मोन्थोर बेखौ लानानै बर' माहारिनि थाखाय खामानि मावबोबाय थानाय समाव बर' हारिनि आइ आफा रायजो राजा, बर' हारिनि सानसुमै, बर' हारिनि फोरोंगुरु आरो गुबुन गुबुन समाज सिबियारि आरो मोनफ्रोमबो आफादफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव फोथायनानै बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायनाय, मदद खालामनाय आरो आदोर खालामनायजों दिनै गमामायैनो 59 बोसोर बैसोआव जोङो आगान होफैदों। 59 बोसोर बैसोआव आगान होनो मोननायनि आन्दोआव जोंनि आइ आफा रायजो राजानि गोबां अननाय जोथोन लानाय बेवहाय दङ। दा ओंखायनो आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि महरै आङो साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ आङो बे समाव खुलुमनाय सिबिनायखौ आङो बे समाव बावदों। जाय बिथांमोन जायफोर मा होनदों देहा आरो गोसो सोलेर होनानै बावसोमनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावलांबाय, जायफोर दिनै मावलांनायनि उनाव सोरबाया मुंख्लं जादों, सोरबाया रुंसारि जादों, साफ्रोमबो गेदेमा दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावलांनाय बिथांमोननि जि मुंख्लं जालांनायनि जि गोथार जिउमा, रुंसारि जालांनाय गोथार जिउमा, बिथांमोननिसिम आं बे समाव खुलुमनाय सिबिनायखौ आं बे समाव बावहरदों आरो मिजिंथिगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै अरायसम दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारि दानायनि, बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनायनि जि मोनसे गुबै थांखि, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे माइल खुन्थिया गायसननानै गालांनाय, बेसिम सौहैनायाव अरायसम दुलाराय बर' फरायसा आफादखौ आइ आफा रायजो राजाया मदद खालामगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिजों बर' माहारिया अरायसम लोगोसे आवगायगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारि दानायनि आगानफ्रोमबो लामायाव जोंनि आइ आफा रायजो राजा, जोंनि समाज सिबियारि, जोंनि माने इन्टेलेक्सुयेलफोर आरो बर' माहारिनि माहारियारि आफादफोर अरायसम एबसुजों थाफानानै आगान मिलायनानै बिथांमोनाबो बर' माहारि दाफुंनायाव खामानि मावलांगोन बेखौ जोङो मिजिंथियो।